बंसुनि गायसनथान सान नङा किन्तु उदालगुरि जिल्लानि मोनसे गेट टुगेदार मोनसे कनफारेन्स बंसुनि कनफारेन्स बेवहाय जोङो जिहेतु बंसु फाउन्डेसन खालामनायावहा जोंनि बिहोमा दङमोन बेनिखाय दिनै बिथांमोना गोसोखांदों आरो जोंखौ लिंदों बे हाबाफारियाव बाहागो लानो आरो बिथांमोना आशीर्बाद होनो थाखाय जोङो फैदों आरो बिथांमोननि खुन्थिया बायदि जानानै जों अराय सम गसंथाबोदों बेनिखाय बिथांमोना बावगारलाङाखै दिनै बेयाव बाहागो लानो थाखाय जोंखौ लिंबोदों आरो जों बाहागो लाफैनानै गोजोननाय मोनदों। नोंथांमोना बेसेबां फोथायनाय दं जे बंसुनि गेजेरजों बड'लेण्ड जागोन आलादा रायजो जे फोथायनाया जों गासै संगठननि सायाव थालायनो नांगोन आरो दिनै जोङो बुंनो थाङोब्ला दिनै जोंहा बर'नि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ गासैबो भारत सरकारजों सुक्ति खालामखांबाय एबसुआ सुक्ति खालामखांबाय एनडिएफबिआ खालामखांबाय बिएलटिआ खालामखांबाय गासैबो सुक्ति खालामखांबाय आरो आं बेसांखिनिखौ आं फोथायनाय गैया जे जेराव सुक्ति खालामखांनाय संगठनजों भारत सरकारा गोदान जुनियायै सुक्ति खालामफिनबावगोन आंहा बे साननाय गैया बेनिखाय जोङो फैबाय थानाय समाव हारिनि थाखाय गोदान मोनसे भारत सरकारजों सुक्ति खालामनोब्ला गोदान मोनसे अर्गेनाइजेसन जाय अर्गेनाइजेसना जाय संगठना सरकारजों दासिमबो सुक्ति खालामाखै बेबायदि संगठनफोरखौ जों बर' हारिनि थाखाय प्रयोजन जागोन भारत सरकारजों मोनसे समाव सुक्ति खालामनो थाखाय आरो दिनै जों बुंनो हाया बंसुआ गोरलै बे गोरलैया गोरलैयैनो थाबाय थागोन बेखौ बुंनो हाया बे सानसे रालांगोन देरलांगोन आरो खाबु नायै खाबु खामानिखौ मावलाङोब्ला मोनसे समावहाय बंसुआबो मोनसे भारत सरकारजों सुक्तिनि बेलायाव जिरायहैनानै बड'लेण्डखौ लाबोनो हागोन आंहा बे फोथायनाय दं। दिनै जोङो सनमान होनो नांगोन मोनसे प्लेटफर्मखौ सोरजिदों जेराव मोनसे जारिमिन दङ जेब्लानोखि एनडिएफबिखौ गायसनजेनदोंमोन बैखिनि समावहाय एनडिएफबिखौ सिखाव दखायत गुन्दा होननानै होसोयोमोन गनायनानै लायामोन हाथियार लाग्रा होननानैहा गनायनानै लायामोन आरो फिसा मोनसे संगठननिफ्राय जागायजेनदोंमोन दिनै बंसुआबो बेबायदिनो गोरलै जागायजेनदों बे जागायजेननायाव रायजो राजाया बेखौ हेफाजाब आरो मदद होनो नांगौ देरलांनो होनांगौ हासार लुनानै होनांगौ आरो बे संगठननिफ्राय बंसुनि गेजेरजों जेन जोंनि बर' बिमानि मेगननि मोदैया सानसे हुगार जायो आरो गेरेमसा बड'लेण्डखौ सोरजिनो हायो बेनिखायनो जों बयबो आशीर्बादखौ होनो नांगौ। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव एपिबिआ मोनसे जानजि लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन नै देग्लाय एमएलए इलेक्सन खाथि सफैगासिनो जेबो आपडेट गैया बेनि बेलायाव फैबाय थानाय एमएलए इलेक्सननि बेलायावब्ला आं दिनै खुगा बेखेवनो गोसो गैया फैबाय समजों लोगोसे खोब खम समनि गेजेराव जोङो बिनि नोंथांनि सोंनायनि फिननायखौ जोङो एपिबिआ दङ अरायबो थागोन खिन्थु इलेक्सननि बेलायाव फैबाय थानाय समावहा खोब समनि गेजेराव जों फिननायखौ होगोन।